हाइ गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सिराप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। रायजो राजाफोर, जों मोनथिनो मोन्दों माखासे सुबुंफ्रा प्रमद बर' सारनि माखासे फेक साइन खालामनानै बा बिथांनि जे राइटिं पेड, जे बिटिआर चिफनि राइटिं पेड, बे राइटिं पेडआवहाय माखासे लिरनानै माखासे कन्ट्रेक्टफोरखौ सेंसन खालामना होनाय आरो माखासे रां बर'नानै जानाय। स' बैफोर बाथ्राखौ जों मोनथिनो मोन्दों, खोनानो मोन्दों, निउसावबो जों नुनो मोन्दों। डक्टर सांग्रां ब्रह्म साराबो बेवहाय मोनसे निउसाव रिपर्ट खालामदोंमोन बिथाङा आरो मा होनोमोनलाय, जोंहा पुलिस, क'क्राझार पुलिस थानायावबो रिपर्ट होदों बिथाङा जे बिटिआर चिफनि जिखिनि राइटिं पेड, जि प्रमद बर' सारनि राइटिं पेड, बे राइटिं पेडआवहाय माखासे सुबुंफ्रा फेक राइटिं पेड बानायनानै बिथांनि साइन नकलि लानानै माखासे खामानि जायगायावहाय बिथांमोना खामानि सेंसन लादों, खामानि मावदों। बै बाथ्राखौ मोनथिनो मोननानै बिथाङा रिपर्ट खालामदों। आरो डक्टर सांग्रां ब्रह्म सारा, बिथाङा जाहैबाय चिफ सारनि अएसडि, मिन्स प्रमद बर' सारनि अएसडि दै। बिथाङा बुंनो थाङोबा बेहा चिफ अएसडि होनना बुंजायो, गाहाय अएसडि चिफ सारनि। बे बाथ्राखौ खोनाना मोननानै माखासे ओरैबायदि बाथ्राया सिखारनाय फैयो रायजो राजाफोर। आं बेखौ देखायनो नोंथांमोननि सिगाङावहाय। नै बेखौ आं फट'आवबो देखायगोन नोंथांमोननि सिगाङाव आरो आं पेपारावबो लादों। नै बेखौ प्रिन्ट खालामनानै नायबानो जाबाय, नायदो। आरो बे फेक लेटार होनना बुंदों आरो लोगोसे डाप्लिकेट सिगनाचार होनना बुंदों आरोना। बेवहाय फेक लेटार होबाय, डाप्लिकेट सिगनाचार। बेयाव जि सिगनाचार होदों, बे सिगनाचारा प्रमद बर' सारनि नङा आरो बे राइटिं पेडआ फेक राइटिं, माने राइटिं पेड जाहैबाय आरोना। स' रायजो राजाफोर, होमबा बिदिब्ला मा जाय रायजो राजाफ्रा प्रमद सारखौ नंखाय जायखिना माबा माबि बुंदों, अब्ला बेफोर खारननि थाखायबो जानो हागौ रायजो राजाफोर। स' खोब माने साननो गोनां, एनालाइस खालामनो गोनां, बिजिरनो गोनां। दा ओरैबायदि जाबाय, पलिटिकेल पार्टिया अबजेकसन माने खालामनो थाखाय, हेंथा खालामनो थाखाय माखासे खामानि मावनायनि सायावहाय माखासे रायजो राजाफ्रा बै बे पलिटिकेल पार्टिखौ क्रेडिट खालामनाय, जाय मोजां खामानि मावदों बेखौ हेंथा होनो थाखाय, अबजेकसन खालामनो थाखाय स' माखासे पलिटिकेलि माने गेलेयो आरोना। नों आंनि बाथ्रा बिराद माने गोब्राब मोनथिनो थाखाय आरोना, नों आंनि थाखाय बे बाथ्राया मिथिबायना। स' बेनिखायनो हुसियार आरोना, सानै हयै जानला मानला सोरबा पार्टिनि मानसिया ओरैबायदि बुंबानो जों बैसोरजों फल' खालामफानाय बिदि जानाङा आरोना। दा बाथ्राया जाहैबाय, जुदि बे फेक लेटारखौ नुदोंब्ला बेथ' ओरैनो नङाना, नंखाय नङाना बे बाथ्रायाथ'। नायलाय, बे बाथ्रायाथ' नंखाय नङाना। नाय, बे बाथ्रायाथ' फेक माबा नंखाय नङाना। आं बेबायदिबो जायो, आसुरित मोनबाय आरोना, बेबायदिबो जायो। এনেকুৱাই হয় আৰু মানে এনেকুৱাও আৰু হয়, মই আৰু ভাবিব মানে ভাবা নাছিলে আৰু ना। ऐसा भी होता है, मुझे मालूम नहीं था, ओरैबायदि आरोना। स' आं गोमोबाय माने, होमबाथ' गोबां मानसिफ्रा बेबायदि सेंसन खालामनानै अर्डार नामावहाय जेनेबा बेबायदि खामानिखौ बेनो हो होननानै ओरै अर्डार लिरबाय, ओमफ्राय बे राइटिं पेडखौ होबाय। होमबाथ' गोबां मानसिफ्रा बेबायदिनो बरन बरन जागासिनो दं, खामानि मावगासिनो दं दां, नङा होमबा? खामानि मानसिफ्रा ओमफ्राय आन्दायगासिनो दङ, नङा होमबा? आन्दायगासिनो दङ। स' बेबायदिनो आरोना खोथाया। स' बेनिखायनो आरो माखासे बेनिफ्रायनो मा बेखौ मा खालामबाय, लिरबाय, ओमफ्राय एप्रुभ खालामनो थाखाय फैसाखौ एसेबांखिनि खामानिनि बियो आरो बेखौ एप्रुभ खालामना होदो होनांबाय, लिरबाय, थांबाय, बिल पास खालामहैबाय, फैसाया सें एकाउन्टआव हाबना होबाय बिनिया, जाय मानसिया बानायदों, नङा होमबा? स' बेबायदि खालामदों जाहैदों। स' हुसियार बेफोरो, नोंथांमोना बेफोरबायदि खालामोब्ला नोंथांमोना गावसोरनो जेलाव थांनो गोनां जागोन। जि एसे एनै दंमोन बे रांनि रां दंमोन, बेखौबो मोनजागोना एसे गोब्राब जागोन। मानो होनबा नोंथाङा जेलाव थायोब्ला अब्ला नों बे एसे एनैजों मा लाइफ थाबावगोन, नङा होमबा? स' बेनिखायनो मोजां जेनुइन खामानि मावनानै थाबानो जाबाय। बेबायदि डाब्लिगेट आरो डाब्लिगेट सिगनेचार खालामनाया बिराद गेदेर माने क्राइम, बिराद गेदेर दायनिगिरि जायो। स' बेनिखायनो बैफोरनिफ्राय बारग'नो नाजा, जानला मोनला खालामनाङा, मोजाङै रायज्लाय। स' नोंथाङा जुदि सासे गेदेर मानगोनां चिफजों जुदि नोंहा मोजां सोमोन्दो लाखिनो हायाब्ला बे नोंथांनि खोथा, नङा होमबा? जुदि नों लाखिनो हायालासिनो अब्ला बिनिनो डाब्लिगेट सिगनेचार होनानै, बिनिनो डाब्लिगेट सार्टिफिकेट होनानै जुदि माने नों खामानि मावोब्ला अब्लाथ' बे बिराद गिदिरसिन दायनिगिरिसिन। मानो होनबा नोंथाङा सरकारिनि माखासे फैसाखौ लुथिनायसो जादों बियो। होमबा जाय खामानियाव बै बे फैसाया माने सेंसन जानांगौमोन, बै बे मोजां खामानि मावग्रा, बै जाय मानसिया खामानि मावथारदों बे मानसिनि आखायाव थांनांगौआ जाय मानसिया मावाखै बिनियाव थांदोंब्ला, नङा होमबा? स' बेबायदि हिसाबै जादों आरोना रायजो राजाफोर। स' बे रेकर्ड खालामफुबाय थानाय समावनो माइकनि बेटारिया जोबना होदों। आं बेखौनो बुंगोन, जानला मानला बेफोरबायदि नकलि साइन खालामनानै खामानि मावनाङा आरो जुदि मोनफ्लांबायोबा नोंथांमोना ओंखामनि दालि जानो गोनां जागोन जेलावहाय। स' बेनिखायनो हुसियार थाबानो जाबाय रायजो राजाफोर आरो लोगोसे अल the best.